हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनाय जाबाय। आं दिनैहाय आंनि मेगना एसे प्रब्लेम होबाय थादों हिसाबै आं ससमा गंसे लानाय जादों। दा नै मबाइलावनो गावनि महराखौनो थेवबो दोनथ'नोसै आङो गाव ससमाखौ एसे उसुबिदा मोनो माने मा होननानै बुङो मेगना एसे प्रब्लेम होबाय थादों आंनिया बेनो ससमा लानो गोनां जादों। मोनसे पावारनिसो जाहैबाय बेखौ लायोबाथाय स्पस्ट जाहैयो आरोखि। थ' जिखियानो जादोंला बेफोर पार्सनेल मेटार। दिनै आं बुंगोन दिनै माखासे कयेकजन लिडार बिजेपिनि लिडारखौबो आं होनगोन। जों दिनैहाय जोंनि बर'नि इउटिउबार मुंदांखा आलफ्रेड बिथाङा बांलादेशआव थांना दंहैयो। बिथां आलफ्रेड बिथांखौ आं मोनसे खावलायगोन अन्नानै प्लिज नोंथाङा चिटागांआव दंहैयो। चिटागांनिफ्राय खागरासरिया बारा गोजान नङा हो। नोंथाङा जुदि 10टासोआव गाखोयोबा 12टा 1टा बिदियाव मोनहैगोन चिटागां खागरासरियावहाय। खागरासरियाव मोनहैयोबा नोंथाङा बेवहाय लड्स दं लड्सआव थाहैनो हागोन। नोंथाङा जुदि फ्रेन्ड गैयाब्ला जुदि फ्रेन्ड नांगौबा आं हरनो हागोन। बेनिफ्राय नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ नायदोंबा खागरासरियावहाय जोंनि ट्राइब त्रिपुरिफोर दं ओमफ्राय खाग्रापुर होननाय मोनसे जायगा दं। बे जायगायाव अन्नानै प्लिज आं खावलायदों बिथांखौ नोंथाङा थांनानै बावहाय बे एरियायावहाय नों आं बायदि रायलायग्रा बर' नागिरना मोनगोन नामा आरो नागिरनानै जुदि हायोब्ला बै बिस्वजित दैमारि जोंनि बर' लिडार बिथांमोननिसिम दैथायहरनोखौ नाजा। आं दिनै नोंथांखौ खावलायगोन नोंथाङा दिनै खागरासरियाव थां खाग्रापुर थां बेवहाय नों आं बायदि रायलायग्रा बर' थैनोबो नागिरनानै मोननाय नुफेरा। जोंनि बर' लिडारफोर साहित्य सभानि लिडारफोर बिथांमोना बुंदों सरि आं क्षमा बियो बर' साहित्य सभानि लिडारफोरनावहाय गाज्रि दामोन। नोंथांमोना दिनैहाय बुंदोंमोन बांलादेश बायदियाव जों बर'फोर दं होननानै नाथाय गैया। आलफ्रेडआ दंहैयो इउटिउबार बर'नि मुंदांखा इउटिउबार बिथाङा दिनै दंहैयो। बिथाङा नागिरगोनबो अन्नानै बै इउटिउबारखौ नोंथाङा खागरासरि ओमफ्राय खाग्रापुर बावहाय थांनानै नागिरहैदो जोंनि बर'खौ। नोंथाङा आरो बर' बर्डारावहाय हायोब्ला नागिरनोखौ नाजा। आं बेखिनि खोथाखौ बुंगोन आरो बर' रायजो राजानो नै बेवहाय जोंनि बर'फोर दं होननानै नोंथाङा हायोबा खोन्थादो अन्नानै। गाज्रि दामोन नोंखौ आं गाज्रि रावजों बा गाज्रि चेन्जजों बुङाखै दै आलफ्रेड बिथांखौ। थ' दिनैहाय बिस्वजित दैमारियाबो बुंदोंमोन बोरो बिस्वजित दैमारि नोंथाङा मानो थांनो हायाखै बांलादेश बायदियाव खाथिनिनो आगानसे हरबानो बांलादेशखौ मोनो नोंथाङा मानो थांनानै नागिरहैयाखै मानो बुङाखै। नोंथाङा दिनै मंगलियान थांदों खुन चाइना थांदों खुन थाइलेण्ड थांदों खुन गुबुन गुबुन कान्ट्रियाव थांदों। नोंथाङा बिस्वजित आसामनि मन्त्रि बिस्वजित दैमारि बै आदालताव जिरायग्रा सियाराव जिरायनानै हारसिंनो जिरायनानै फुरा माने जाजफोर बायदि बिथाङा सासे आसामनिनो जाजखौनो होनना बुंजागोन। राजाफोरबायदि जिरायनानै गोगोम राजाफोरबायदि जिरायनानै थायो। नोंथाङा मानो नागिरहैयाखै बेफोरबायदियाव। नोंथाङा आंनि सायाव केस होयोबा हो आरो माबा मोनसे खालामनो गोसोबा खालाम। बावहाय बुंनांगौ गैया आं माबा मोनसे जियाल जाहैगोन बर' रायजो राजानि थाखाय जियाल जागोन आं आरो थैगोन आं बर' रायजो राजानि थाखायसो थैलांगोन आं बेखिनि खोथाखौ नोंनि सिगाङाव बुंदों। बिस्वजित दैमारि नोंथांनि जाखिनि आबसुआव थानाय समाव जाखिनि खामानि मावबोनाय आं सेलुट होयो। नाथाय दिनै नोंथाङा बिजेपियाव थांनानै जों बर' रायजो राजाखौ बबे लाइनजों नोंथाङा दैदेननो नागिरदों बबे लामाजों लांनो नागिरबाय थादों। दिनैहायनि दिनावहाय बर' रायजो राजाखौ मा बिजेपिया फोजोबस्रांजोबनो नागिरदों नामा बर' रायजो राजाखौ सिन्था खालाम सान। नोंथाङा दिनै बर' रायजो राजानि खोथाखौ गोबां बुङो बिस्वजित दैमारि बिथाङा। नोंथाङा दिनै बर' रायजो राजाखौ जुदि बासायनो बा माबा मोनसे खालामनो सानदोंब्ला बासायाब्ला आरो फोजोबस्रांनो सानदोंब्ला बामोन जुदि खालामनो सानदोंब्ला अफ्रिया थैनोबो बामोननि आथिं सिङाव थाफेरनायबो नङा। आं बेखिनि खोथाखौ स्पस्ट बुंदों। बामोन गुस्थिनि आसिनि दै फेलेबसेबो लोंनाय रोङा। सोरबा प्रमद बायदिया लोंनो हागौ बामोन गुस्थिनि
सोरबा प्रमदआ दिनै बामोन गुस्थिनि गलाम जानो हागौ, ओरै दुग्रुं गुफुर गाननो हागौ, खिन्थु नैबे अफ्रिया थैजासिम मालाबाबो बामोन गुस्थिनि बामोननि गलाम जानो हाया आरो थैनोबो जों बर'आ बामोनफोरनि गलाम जानो हाया, मालाबाबो गलाम जानो हाया। आं बेखिनि खोथाखौ स्पष्ट बुंगोन आं दिनैहाय। दिनै सोर बिलाय हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बर'खौ डमिनेट खालामनो बिजेपि सोजोबनो नागिरदों। जोंनि बिटिआरआव, जोंनि बिटिसिआव बिजेपि सोजोबनो नागिरदों। हिमन्त बिश्व शर्माया सिन्था खालाम, सान दिनैहाय बर' रायजो राजाखौ आं खावलायगोन बिजेपिखौ आउट खालामनांगौ। बावहाय जोंनि बर' पलिटिसियानफोर दङ, अनलि मोननैल' हान्जा दं, बिपिएफ आरो इउपिपिएल। नोंथांमोना सोर सरकारजों थानानै मा होननानै बुङो सरकार दाफायो, बे नोंसिनि खोथा, पलिटिसियानफोरनि खोथा, बिपिएफ आरो इउपिपिएलनि खोथा। सोरबा इउपिपिएलानो फै, सोरबा बिपिएफआनो फै, दाथ' इउपिपिएलानो दङ। नाथाय नेक्स्ट टाइमाव बिजेपिखौ सोनायनि जुदि सोरबा सिन्था खालामदोंबा बेखौ गोजानाव दोन। नों बर'खौ दिनै बिजेपिया गादबनानै जेसेबां बिटिआरआव जेसेबां फुल पावार दंमोन बे पावारखौ सिख'नानै नाख्रबजोबनानै बिथांमोना जाजोबगोन। बिसोरो बिटिसिआवबो बेफोरबायदि खालामनो नाजाबाय थादों। एगजामपोलाव दिनैहाय डिमा हासाव दिनै सोर डमिनेट खालामदों, बावहाय डिमासाफ्रा खालामनो हायाखै, बिजेपि खालामदों। दिनै जोंनि बिटिसिखौबो, जोंनि बिटिआरखौबो बिजेपिया सोबख'नाय नाजादों आरो गादबनो नाजादों। दिनै जों बिसोरनि आथिङाव मालाबाबो थानो हाया। जों बर' रायजो राजाया मालाबाबो थानो हाया। ओंखायनो आं बुंदों, बर' रायजो राजाखौ खावलायदों, जेसेबां बिजेपिआव थांदों बिथांमोनखौ आं खावलायदों, नोंथांमोना सोरबाया बिजेपिआवनो थां, सोरबा माबायावनो थां, बर'नि सिन्था खालामनाय, बर'नि खोथाखौ हाजार बार सान। जायफोरा बिजेपिआव थांदों बिथांमोनखौ आं खावलायगोन, सोरबा एमसिएलएआनो थां, सोरबा माबायानो थां, सोरबा बायदिसिनायानो थां, नोंथांमोना बर' रायजो राजानि खोथाखौ 100 बार सान। सोरबा हिमन्त बिश्व शर्मानि गलाम दाजा नोंसोरो। सोरबा इउपिपिएलआनो होन, सोरबा बिपिएफआनो होन, हिमन्त बिश्व शर्मानि गलाम दाजा। नोंसोरखौ आं बुंगोन, सोरबा बिपिएफनि लिडारफोरानो बिजेपिनियाव थां, दिनै बिथांमोनखौ आं खावलायगोन, नोंथांमोना बिजेपिनि गलाम दाजा। आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। बिजेपिया दिनै बर' रायजो राजाखौ मा खालामनो नागिरदों? समस्त बिटिआरआव सोजोबनो नागिरदों बिजेपिखौ। सोजोबनानै नोंनि पावार फांसनखौ लांजोबनो नागिरदों, दिनैहाय फोजोबस्रांनो नागिरदों। बर'नि हिस्टरि, बर'नि जारिमिन बेफोरखौ सेस खालामजोबना होनो नागिरदों। सोर खालामनो नागिरदों? बिजेपि, एकदमबारे बिजेपि। नरेन्द्र मदि, हिमन्त बिश्व शर्माया नों बर'नि जारिमिन, नों बर'नि हिस्टरिफोरखौ फोजोबस्रांनो नागिरदों। 34 बोसोर दिनै एनडिएफबिआ नांनायखौ डिस्ट्रय, फोजोबसाबना होनो नागिरदों। आबसुआ दिनै बेसेबांबा बोसोर नांनाय बेफोरबायदिखौ दिनैहाय हिमन्त बिश्व शर्माया फोजोबना होनो नागिरदों। बिएलटिआ दिनै बेसेबांबा बोसोर नांनाय बेफोरनि जारिमिनखौ खोमोरजोबना दोननो नागिरदों बिजेपि सरकारा। हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोजोबस्रांना होनो नागिरदों। बै समाव पिटिसि आबसु आन्दलन समावहाय, बे समाव मोनसे बिएसए एकर्ड खालामदोंमोन। बे एकर्डनि जायफ्रा नांनाय, जायफ्रा दुखु दाहा खालामनाय, बिथांमोननि जाखिनि दुखु दाहा खस्थ' खालामनाय बेफोर जारिमिनखौ खोमोरजोबना होनो नागिरदों। सोर खोमोरना होनो नागिरदों? हिमन्त बिश्व शर्मा। बेयो दिनै बर'नि जारिमिनखौ खोमोरजोबना होनो नागिरदों। अन्नानै ओंखायनो जायफ्रा बिजेपिआव थांदों बिथांमोनखौ आं गुरै खावलायगोन, नोंथांमोना सोरबा बिश्वजित दैमारियानो होन, सोरबा मायानो होन, हाजार हाजार लिडारानो जा, बोसोर बोसोर नोंथांमोना नां, नोंथांमोना बोसोर बोसोर नां, सोरबा बर'नि जारिमिन गासैखौबो नोंनि बिजेपि
फोजोबस्रांना होनो नागिरदों बर'नि जारिमिनफोरखौ मोनफा मोनफा दिनै बर'आ जारिमिन दं दिनै BLT नि खोथाखौ दा बुं NDFB नि खोथाखौ दा बुं बै समनिफ्रायनो बर'आ बेसेबां दावहा नांबोदों मानि दावहा नांनाङाखै बर'आ माबे मोनसेनि थाखाय दावहा नाङाखै माबे मोनसेनि थाखाय दिनै राजा लामा गाथेनाङाखै मानि एथराब दिनैहाय बर'फोरखौलाय एफाराब नासयनानै एफाराब गादबना दोननो नागिरबाय थादों दिनैसिमबो आं दिनै खावलायगोन जेसेबां MCLA होन सोरबा माबायानो होन दिनै BTR नि चिफआनो दिनै गलाम साला बामोन जानो हमदों दिनैहाय राकेश ब्रह्मजों आरो प्रमद बर'जों दिनैहाय बामोननि गलाम सालाफ्रा BJP नि गलाम आं बेखिनि खोथाखौ बुंदों दिनैहाय मानो दिनैहाय बर' रायजो राजाखौ नोंथांमोना बबे लामाजों दैदेननो नागिरदों आं बिश्वजित दैमारिखौ दिनै बुंबावगोन नोंथाङा साला बेसेबां बर'नि खोथा बुङो हिस्टरिनि खोथा बहा दं नोंनि बर'नि हिस्टरिया खोन्थानानै हो फोरमायनानै हो नोंथाङा दिनै बांलादेशआव बर'फोर दङ होननानै बबे डिस्ट्रिक्टआव दं बुं हिमन्त बिश्वजित दैमारि बुं नोंनि फिसालानि खोथाखौ बांद्राय दासान नोङो मिथिबाय नोंनि फिसालानि खोथाखौ बांद्राय दासान बर'नि खोथाखौ सिन्था खालाम बर' रायजो राजानि खोथाखौ सान आं दिनै बेखिनि खोथाखौ बुंदों नोंनि खोथाखौल' नोंनि न'खरनि खोथाखौल' सानबा जानाय नङा बर' रायजो राजानि खोथाखौ सिन्था खालाम दिनै BJP आव थादों होननानै आंनि खोथाखौ सानबा जानाय नङा बर' रायजो राजानि खोथाखौ सिन्था खालाम आं दिनैहाय गोबां खोथा बुंला अखाबो हाबाय जेसेबांखि बुङो एसेबां लावलांबाय थागोन खोथाफोरा आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि